खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि आरो गासै रायजो राजा नोंथांमोन समाज सिबियारि नोंथांमोन दिनै आङो मोननैसो पइन्ट्स लानानै दिनै निउस चेनेलाव दिनै नोंथांमोननिसिम नुजाफैदों। दा पइन्ट्सआनो जाहैबाय कि माने जोंनि गेजेराव दिनै बावैसो मोननैसो जोङो कल रेकर्डिं खोनानो मोनदों आरो मोननैसो जोङो भिडिअस माने कल रेकर्डिंखौ भिडिअसआव होनायखौ जों नुनो मोनदों। जायखौ खोनानानै जोङो माने जों गोजोननाय इसेबो मोनाखै। बे रेकर्डिंआवनो जाहैबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो लोगोसे मैखोम बसुमतारी बिथाङाबो मोनसे निउस चेनेलनिनो गाहाय सुजुगिरि बिथां। दा बिसिनि जेरैबायदि कल रेकर्डिंआव माने जोंहा बुंनो गोनां बुहुत खोथा दङ। दिनै जोङो नुनो मोनबाय कि बे रेकर्डिंआव किसु गावसोरनि सानैनि कनभारसेसन दङ आरो बे कनभारसेसनाव ओरैबायदि कनभारसेसन दङ जायनि थाखाय माने मोनसे समाजनि थाखाय बेरेखा आरो किसु भइस दिहुननाय जादों जायनि गेजेराव जोङो माने मिथिबोबाय थादोंमोन जे फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि राजनिति हान्जा बिथांमोन अर्थात UPPL जों आबसुजों मोनसे लिंक गैया होननायखौ जों मिथिबोबाय थादोंमोन। दिनै बे कल रेकर्डिंनि गेजेरावनो जों मिथिनो मोनबाय दिपेन बर' बिथाङा माने गावखौनो रोखा खालामनानै लानाय जाबाय, दिन्थिनानै होनाय जाबाय रायजो राजा बिथांमोननि गेजेराव जे आबसुआनो UPPLआनो आबसु होननानै। दा बेयावथ' बुहुत सोमखारिनाय खोथायाथ' फैखागोन। जों BSU जानानैबो जों बे खोथाखौ गोख्रों रावजों सोमखारियो। बेबायदि जोंनि समाजाव जानो मोना होननानै जों सानो। लोगोसे जिहेतु बयबो होनो बिथां दिपेन बर' बिथाङानो होनोमोन कि मिडियाया जाहैबाय मोनसे फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउसन अर्थात फोर्थ पिलार अफ डेम'क्रेसिबो होननानै बुङो। थ' दिनैहाय मिडिया बिथांमोननियाथ' दिनैहाय एथिक्स मोनसे दङ आरो जि जायगायाव बिथाङानो सुजुगिरिबा बिथाङा दिनै गावनि एथिक्सखौ फल' बानायालासिनो आनकनस्टिटिउसनेलि बा आनअफिसियेलि भाषाजों कल रेकर्डिंखौ गोसार होनायखौ जों नुबाय आरो बेबादि जाखुमानानै दङ बेखौ दिनै बयबो रायजो राजाया दिनै मिथियालासिनो गैला आरो बेबायदिया समाजनि थाखाय बेरेखा होननानै जोङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाबोदों आरो बेबायदि जानो मोना। खारन जोंहा इयुन जोलेर दङ, नब प्रजन्म दङ, बिथांमोनाबो दिनै सिन्थाधारा खालामो मिडियानि मोनसे टाइमाव मिडिया पार्सन जाहैगोन, मोजां माने सिन्थाधारा खालामनानै दिनैहाय फरायसाफ्रा बेबायदि सिन्थाधारा खालामनानै दङ गावनि इयुनखौ लानानै। स' बेबायदियाव दिनैहाय मिडियाखौ मा खालामनायखौ जों नुनो मोनखो मोनसे जातीय संगठननि आफादगिरिया दिनैहाय मोनसे मिडियाखौ इनस्टिगेट खालामदों। लोगोसेनो बुंनो नागिरो बेखौ बायस खालामनाय बायदि सिस्टेमखौ जों नुनो मोनो। स' बेबायदिया जानो नाङा। बेखौनो जोङो जोंनि गेजेराव मा मेसेज होगासिनो, मा मेसेज थांदों बेनि थाखाय जोङो एकदम गोरों भाषायै सोमखारियो। लोगोसेयैनो बुंनो नागिरो मैखोमनि जेरैबायदि आखु दिन्थिदों गावनि कल रेकर्डिंनि गेजेराव जे मोनसेबो बुंनो थाङोबा मोनसेबो भाषाफोरा खोनासंजाया। जायनि गेजेराव जोङो बेखौथ' बुंखानांगोनानो बेखौ एरनबाय होननानै जों खोनादों। नाथाय जों बुंनो नाजायो एरननायजोंल' जाया। बे बड'लेण्ड रादाबफोर बायदि मोनसे बायस निउस चेनेला दिनैहाय मोनसे बन्द' जाथारनांगौ होननानै जोङो खावलायो। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन। जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा
9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।